हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव फ्रेन्डसिना ब्लगाव बरायहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बुहुत गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ लाबोलायबाय आरोना जों दिनै मुसलपुर बाजाराव थांनो ओंखारदों नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय जों लोगोसे बिदिब्लाथ' दों हाय लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव फ्रेन्डसिना ब्लगाव बरायहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जोङो मुसलपुर बाजाराव थांनो नागिरदों आरोना बाहाय गथ'फोरनो जि गस्ला इनु बायना लाना फैनोसै नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो गारि नेबाय थादों मोनफैथ'वाखैयानो गारियानो बेटारि गारि जोंहानि बिबनाङाबो थांगोन जमा थांगोन आरो नङा मा न' जाया नोङो दै मोनलोङैनो गाबदो मुसलपुर मोनफैबायनो एग्रिकालसारा मुसलपुर मोनफैबाय आबु बारे मोनफैबाय दे दासो Baby, ơi mama baikı. Bima mama baikı. Baynaथ' नैलो लाना फैदो बायजियालै बा नै जाबो नायनोनो मोनाखै ओइ राजा बाला भिडिअ खालामफैदोलै हाथो जादों आं नायनायानो जायाखै र' नायनि दासो मोनफैदो जोङो इनो गथ' गथाय माबेखौ गोबावसो दिनैसो लोगो मोनलायनाय ना रायलायबाय था हा बेलेग नाया र' कैता कालार আছে पुरुना दाङारि एखे ना नाया आरो तिनखाने बबे गांसेखौ लागोनहाय बिदिबालाय र' नै जोंहा फुजानि दख'ना गैखौनो लानो नागिरदों दे गथ' गथायजोंनो बायनो हाथारालै मार खायसो बेथो इसोरो साफानोबो दे बिमा फिसा एकदम बेथ' बिरा खायसो खालामथारदो इसोरो बेलेग मडेल फैलायबाय ना फालिया साइसथारहाय साफानोबो नै बाजारनिफ्राय फिसाजोनि थाखाय स्पर्टिं लाना फैदो फिसालानि वास्कट जीन्स स्पर्टिं आंनिया सेन्देल मैगं बाहाय दंबावो आरो बेखिनियानो फुजानि बाजारा आंहा जाखाजोब्बायना